खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि आगदा आखाइ थामहिनबा मोनसे समनि बीटीसीनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां खाम्फा बरगयारिया दोलो नागारबाय। बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बे समाव नागारबाय खाम्फा बरगयारि बिथाङा। बे समाव दोलो नागारनायनि लाइजामखौ बिथां बीटीसीनि बरगय चीफ बीपीएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिनो दोलो नागारनायनि लाइजामखौ गथायबाय बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ दे मोनसे समाजारि बिजों आरो गोबां खौरां बिजोङावनो जे सरसा सोलिबाय दंमोन जे बीपीएफ नागारनाया प्राय बिथाङा रोखा होनानै मोनसे सरसायाव गोग्लैदोंमोन आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा जेरै बीजेपी आरो यूपीपीएल आव थांनायनि मोनसे सरसा सोलिबाय दंमोन। बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनायनि मोनसे सरसा सोलिबाय दंमोन आरो बे सरसा सोलिबाय थानायावनो बिथां खाम्फा बरगयारिया दोलो नागारनायनि लाइजामखौ बे समाव उदां खालामबाय। थामहिनबा बे समाव फोसावना होबाय बिथाङा बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ बा थामहिनबा बे समाव नागारबाय होननानै बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रोखा खालामना बिथाङा होबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जानि लेङाइ आफादगिरि बिथां खाम्फा बरगयारि थामहिनबा बिथाङा सिगांनि सानाव जे बीपीएफ राजखान्थि हान्जानि लेङाइ आफादगिरि महरै बिबान लादोंमोन आरो गोख्रोङैनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ हमथानानै लाबोदोंमन आरो बे समावनो हाग्रामा महिलारिनि सासे दैदेनगिरि थामहिनबा आगदा आखाइखौनो जों बुंनांगोन आरो बे समाव बिथाङानो दोलो नागारबाय। थारैनो बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरि जेरै प्रमद बर' बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना रोखा खालामदोंमोन जे बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बावैसो साननि उनावनो बिथां खाम्फा बरगयारिया ओंखारसिगोन। दा बे बुंनाय बाथ्राया बे समाव मोगथां महर मोनबाय नाथाय बे समाव रोखा जायाखै जे बिथां खाम्फा बरगयारिया बबे दोलोजों बिथाङा जगदान जागोन। नाथाय बे समाव बिथाङा दोलोखौ नागारबाय। नाथाय दोलो नागारखांनायनि उनाव बबे राजखान्थि हान्जाजों बिथाङा जगदान जाहैगोन थामहिनबा थांगोन बेनि रोखा सावगारि नुजाथियाखै। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा बीपीएफ राजखान्थि हान्जानि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि बे दैदेनगिरिया बे समाव बीपीएफ नागारबाय आरो बे बीपीएफ नागारनायानो बीपीएफ राजखान्थि हान्जा बे हान्जाखौ लोरबां थामहिनबा थोरलां बोरलां खालामगोन नामा थामहिनबा जालांगोन नामा बीपीएफ राजखान्थि हान्जाया। मानोना बेनि सिगाङाव बिथां चन्दन ब्रह्मनिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो बीपीएफखौ नागारबाय बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ जोगारबाय आरो थिग बेबायदिनो बे समाव सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारि ओंखारनाया जे दोलोनि थाखाय मोनसे गिदिर खहा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ राजखान्थि हान्जा बे बीपीएफ राजखान्थि हान्जानि थाखाय मोनसे गिदिर खहा जानायखौ जों नुहुरदों आरो दोलो नागारनायखौ लानानै बिथां खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिया बिथाङा मा लिरदों गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथाङा मा लिरदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बीपीएफ आव 20 बोसोर खामानि मावनानै आंनि बिबाननिफ्राय ओंखारनायनि थांखि लाबाय। बे थांखिया आंनि थाखाय गोरलै नङामोन मानोना बे मोननै जिथायाव साननो हायै गोसोखांथिफोर बेसेन गोसा सोलोंथाइनि मोन्दांथिफोर आरो लोगोफोरजों बावसोमनाय लोगोसे सुबुंफोरखौ सिबिनायनि खाबुजों बुंफबनायमोन। आं बीपीएफनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि आरो गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो जाय आंजों गसंफानानै दंमोन। नोंथांमोननि सापर्ट आरो फोथायनाया आंनि थाखाय थोजासे आरो आं बे सोमोन्दोखौ जेब्लाबो लाखिगोन जायखौ जों गोबाव बोसोरनिफ्रायनो बानायबोदोंमोन। बे रिजिगनेशनजों सुबुंफोरनि फारसे आंनि बावसोमनाय आरो आं फोथायनायनि बेसेनफोरखौ सोलायनाय नङा। आं गोदान आरो सोंथि गोनां लामाजों जोंनि समाजनि दावगानाय आरो गाहामनि थाखाय खामानि मावबाय थागोन। आं आंनि सिगांनि लोगोफोरखौ गावसोरनि नाजानायाव जाफुंसार जाबाय थानायखौ हास्थायदों। फै जों मोनसे मोजां इयुननि थाखाय जयै नाजाबाय थानि। खाम्फा बरगयारि बिथाङा बेफोरबायदि लिरनायखौ नुनो मोनदों।
थारैनो मख'नांगोन जे बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारिया गावनि दोलोखौ नागारनाय बे नागारनाय सिगांनि सानाव जाखिनि खामानि मावबाय 20 बोसोर बिथाङा खामानि मावबाय बे खामानि मावनायनि थाखाय बिथाङा नागारनो गोसो गैयामोन BPF राजखान्थि हान्जाखौ थेवब्लाबो सम आरो थासारिखौ नायनानै बिथाङा दोलो नागारनायनि बाथ्राखौ मख'नायखौ बे समाव नुनो मोनदों बिथां खाम्फा बरगयारी होनाय जे खौरां बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।